Meya kaisa sini takho okra bising der Burma sini cholam kendro ni political district ni president bo meya resignation ni rukha mane abunuk mane थांसानि मारिओ जे बरक थांसाना हामजांनाय बरक कुनो दिन दफानो याकारिया पोस्ट सिनि बागै कतरिया एमएलए एमडीसी एम ngani sin बागै कतरिया सिनि नाहारमुं के 14 लक्ष तिप्रा सानो बाइके मुथां खालामनानै अब सिनि नाहारमुं रांगुसा बरक गया आरो जे बिसिं दे बर्मा सिनि ताखौ अकरा बजे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट থেকে রেজিগনেশন रखा মানে যে মিয়া নুকমানি आंगमन सानामु संगो बिसिं दे बर्मा कोनो दिनो त्रिपुरा मथाओ हाबियाको बा हाब माने जदि तंगो कोनो न्यूज चैनल फ्लैग रमै त्रिपुरा मथानि फ्लैग रमै जदि बिसिं दे बर्मा त्रिपुरा मथा जॉइन खाइमाने जदि कोनो पोस्ट तंगो बा रिव्यू फनोगि माननो जदि कोनो न्यूज चैनल तंगांके फनोगि प्रोब्रुदि बिसिं दे बर्मा आगिबो ब खरकसा बीजेपी खायो आबन सिगांबो सीपीआईएम खायो कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी आबन परबो बीजेपी खायो बन बर त्रिपुरा मथा केन्द्र वो फ्लैग रमै हाबियाको बनि बागै अर चैलम केन्द्र वो बन सिंनुखा सिनर सिनि ताखो गकरा खातुं दे बर्मा सिनि एमएलए माननीय एमएलए बने अ जागाओ ब एकटा दिन फानो कैंपिंग खाइमानि बनि दिन गरै कैंपिंग बो खाया ओ विधानसभा इलेक्शन बिसिं दे बर्मा एकटा फाने कैंपिंग खाया बदन त्रिपुरा मथा रेजिगनेशन दे जे फनुक माने त्रिपुरा मथा कोनो दिन बिसिं दे बर्मा हाबियाको बबाग्राले याक रमै जदि त्रिपुरा मथा हाब माने तंखांके कोनो न्यूज चैनल जदि प्रूफ रिमान खांके फनुक दि ब कोनो दिन द फाने हामजागनाय बरक या बरक साव सिं द फाने बागे अनेक काम खाइ फैगा बलंगो सामं खाइ फैगा नि साव द फाने सामं खाइनाय रक तांग नुकजागलिया थानाय एडिसि निर्वाचन तिनी अ जागाबो नों हाय बिसिं करिफाना अर त्रिपुरा मथा कोनो मोराल डाउन नि हाइसे चैलम केन्द्र वो सिंगर 38% नों हाय बिसिं फिल खायापान संग जागाबो सिंग बुबाग्रानो सिंग जागाबो प्राइस रि हक हाइसिको अरनि त्रिपुरा सक थांचा खाइ महाय गेम ता थंदे हाइसे ओमफ्राय डार्टी पॉलिटिक्स ता थंदे हाइसे द फाने सामं खाइना गाके विदाउट पोस्ट विदाउट एमएलए विदाउट एमडीसी विदाउट ईएम सीएम चायो उइनाय द फाने सामं खाइदि नोंगर पोस्ट बागै दे फाइना त्रिपुरा मथा नों पोस्ट बागै दे फाइ पोस्ट बागै फाइगाके नों बीजेपी थानी सीपीएम थानी कांग्रेस थांदे त्रिपुरा मथाओ नों कोनो दिन त्रिपुरा मथाओ जॉइनिंग खायाको सिं बाना रमैने त्रिपुरा मथा बाना रमै आं नन जॉइनिंग माननायको आई एम द वन ऑफ फाउंडर मेंबर ऑफ त्रिपुरा मथा नों आनि याक रमैने नों त्रिपुरा मथा नों हाबियाको नों दिनै रेजिगनेशन नों दिनै फनोगि दङ पाब्लिक न अ थांसानि टाइम नों ताम प्रूफ खाइना मोसंगन त्रिपुरा सरक नल हाय बरक नाथाय बिलिभ खाइलिया त्रिपुरा सरक पाब्लिक जत थांसा ताबो पाब्लिक रक जत सिनि पाइखाना रक हाय लिडार न नों हाय लिडार करिफाना त्रिपुरा मथानि कोनो प्रॉब्लेम गया चलम केन्द्र अब नों मुजु दारक दि बुबाग्रानि अ हामिया टाइम नों अमाय का ताव फुंना नाय नों बीजेपी खाइता मानायसों कांग्रेस खाइता मानाय सीपीएम खाइता मानाय सीएम चाइता मानाय सीएम दसर देबसा खाबले एडिसिनि सीएम हरियर देबर मांखा बरमना हरियर देबरमा त्रिपुरा सर ताम छुले जन खाबा सिनि साबाबो नगेन्द्र जमातिया गोबां मिनिस्टार लांखा त्रिपुरा सर ताम छुले जन खा द फाने बागे वान संनाय केबो ग्रै दिनै सुदो अर पोस्ट दिनै अर एमएलए माइया टिकेट माया टिकेट बागे सिमि त्रिपुरा मथा खायानि फाइ हागेरा नर द फाने यक समारनानि बागे फाइ पुइलाफोरखौ क काहाम द फाने यक समाने बागे जों सामं खाइ फैगा द फाने बागे जों दाबो थैरो नाय होनैनो नों हाय खरकसा लीडर्स त्रिपुरा मथा करिफाना त्रिपुरा मथानि कोनो प्रॉब्लम करे हाइसे प्रॉब्लम केन्द्र अ मथानो बसक काहाम के संचाका अ मथानो जों नरक हाय बरकनि बागैनो दिनै अबस्था हांगो हाइसे त्रिपुरा मथा बसकांनि 2026-2028 त्रिपुरा मथा हायनाय सरकार चाफिनाय हायनाय सरकार जों जानाय हाइसे
অন্তত 20-25 বছর ত্রিপুরা মথানো কেবল ইয়াগরি মানগলাক অমাই প্লেনিং খাইনে जों ত্রিপুরা মথানো जों দিनै সামুখাই অংকর সুমাই দङ অংকর जों নক হুক কিবিनै जों दिनै सुमाय दङ অংকর नरं हाय लिडार्स दङ बागैनो न जों एतदिन 75 years जों दिनै दुखुमानि दङ एन्टारटेनमेन्ट खाइना बागै दा फायदे सिको जे लिडार्स दरना आं ताबो साबो एन्टारटेनमेन्ट खाइने बागैनै ত্রিপুরা মথা जइन का खाइदि ত্রিপুরা মথা is not a like CPM or Congress or BJP. We are always saying for the dofa bubagrani no yama bubagran khairu geda bubagrano khairu geda ang pressure ine bubagrano ang shit nai mang khamu ble edisiu bang shit nai mang khamu to bidan sabha bang shit nai mano bubagrano pressure ine ang narana ang sada sanka bubagrano ang shit जों दफानि बागै जों सामखायनि बागै फैयो आसक बखा सिकुन साबाय जों फाया सिको बरक सिको नों मानो आं बखा केन बहुत कठोर हाइसे बन बागै जों दिन दफानि सामखायनि बागै फैयो अमाय सिनारि रक ता फंदो अमाय गेम ता फंदो त्रिपुरा राज्य व त्रिपुरा सय पॉलिटिक्स ऑलरेडी ओवर पॉलिटिक्स ता थंने सोंबाय दिनै नुखनाला पाताल करे ताम पॉलिटिक्स नाय दंबा बन इमेज ता मंखा दिनै पाताल करे इमेज नुखनाबले आं बन हामे सानन थांया Thing one shook the hachiko one shook the Timak Bokro Kanano Nang Kroksa Tiprasa you think for the Tiprasa hachiko Oh Ang Sashung Tangmabay Ang Sashung Hamabay Dopani Hamari Dopani solution Paigla Dopani solution Jokon Dopani Cox away Dopana Beman the Kaigake Je Beman Kaitanai Borono Dopa Shini Tanga hachiko Bonibagay Hazari Tahuktai Bukuk song जों मते है लिडार्स संग जों सिनिदि चिनि तो खाइदि लिडार्स गोबां फाइनाय थानाय बरक आसाखे माने मा थैयो चबा खाइ थै माने द फानि बागै चबा खाइ थै माने आबो सालसा निनि मुकुमुंनि दंनाय बरक एक्सचेंजेबल बरक तिनि आसायो थैयो सालसा आं मा थैनाय आं तिनि कथां दं खोनाबा आं थै मानो आई एम नट एफ्रेड फर द डाइ आं थैयानि बागै आं क्रिया सिको ani do phani bagai ekta phan 1 inch phan ang contribution khai kalang manka abo bai ang bokha santi manai esi boni bagai khajani takuk tai bukuk song norok leaders song norok sinidi bu leaders so bu lamo thangi tong sini somay hamya pro bu leaders suno yakari thangna nai bu leaders suno yakari thang norok sini narok di hesi ko but seng do phani bagai choba khaingani bagai ongkur ka seng choba khai thai esi ko जों कोनो दिन जों उकलक उसलुगला खाइसिको नां खांके राजनीतिक सन्नास नालाय राजनीतिक खाइगलाक तब दफाना बेमान खाइगलाक जों दफाना बेमान खाइनो बागै जों दिनै आरो दफानि कक्सिरि खौ जों साइ दं याइसि बनि बागै जों बुबाग्रानो नासिंदि बुबाग्रानो लगी मारनाय आ तिनि सलुशन निया खनांनाय ता आरे तिनिया खनांनाय निनमा तिनि नंगा नंगाया बाय को गेबले आसे बखा हामा बाराबाय राजनीतिओ दफानि सामं नों खाइमाइन्या अ माय बरम खाइमाइन्या दफानि सामं बनि बागै बय खरक जाति बारा मथय यागन थां माने हाने कुनो आइजाय करे हसिगो बनि बागै खाजानि ताखक ताइ बुखुक सं जों थांचा दंदि थांचानि कक फिरदि अ थांचा बुबाग्रानो सिमि जों बिलिभ खाइदे हसिगो बुबाग्रानो जों जे बिलिभ खाइ माने अ बिलिभ जों कुनो दिन मागना थांलाक बनि बागै आं नोंथांनि रिक्वेस्ट खायो दाय जोंनो बुबाग्रानो सिनि त्रिपुरा मथानि जे लिडार्स जे सामखाय दंनाय रंनो बिलिभ खाइदि बनि बागै आं आसे कक साइनो जतनो हामबाय खुलुमना थैंक यू वेरी